वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल बयखौबो बरायनाय थाबाय दिनै आंनि यूट्यूब चैनलनिफ्राय गोबाव दिनसिमोन नोंथांमोनजों रायलायै बा आङो भिडिअ खालामिया तो जिखियानो जा आं दिनै भिडिअ खालामबावबाय नोंथांमोना नायदो आंनि चैनलनि भिडिअखौ तो मानो होनब्ला भिडिअ खालामनायनि रिजोना बेबो दे आङो गोबाव दिननिफ्राय 4 मास धरे आङो असुस्थ'आव दंमोन तो गोबाङानो मिथिगौ जानो हागौ बा गोबाङानो मिथिया जानो हागौ नोंथांमोना खोनासंनानै लादो बा नायदो दिनैनि भिडिअखौहाय तो आंनि लाइफस्टाइल बा आंनि दिन गुजाराखौ तो एथ' खासनि आङो नोंथांमोननो भिडिअ खालामनो रोङा जेबादि आंनि दिन गुजारा बा आंनि लाइफस्टाइलाव जायो आङो बेखौनो खालाम बेंगलरावहाय थान्दाबो एदहाय मानो होनब्ला बेबायदिनो अखा हायो दाबो अखा हाबाय अखा हानानैहाय सिबो थिखांबाय आङो मैयान सुनायनि सिया रानाखै अखा हाब्रबना हाबावबाय फिसिरनो तो आङो बिनि जुनै थिखांनायबो जाबाय मानो होनब्ला अखा सिबावला बे सियानैबो थिखांनानै दोनदों आङो मोनामबावगोन अलरेडि मैयानो फुङाव सुखाया आरो बे दान्दिसेनि उनावनो आरो थिनानैहाय बेबायदि जाबावदों आरोखि दाबोनो राननायनि माबाखौनो बेनोहाय समायाखौनो होनायानो जाले अथासार आंलाय बेसे थिखाङो बेसे लाबोनो फाथान मोनलाय लाङा मालाबानि समावहाय थिखांस्लाबनो हाया थै थाथोंसै होनना थिखाबाय जगन होननानै आंबो थिखाङाखै मैयाहाय दिनैनि भिडिअहाय मा रायलायगोन रायलायनायबो जालायलाङा नोंथांमोना खायफा आंनि भिडिअखौ मोजांबो मोना बा मिथिगौ तो खास करे आं दिनैहाय रायलायनो गोसो जायो तो आङो हाबा जानानैहाय 7 बोसोरावहाय सोलिदों 6 बोसोर जानानैहाय आङो 7नाव हाबबाय 7आवहाय सोलिगासिनो दङ आरोखि 7 बोसोर जानायसै तो गोबाङानो बेखौ मिथिया जानो हागौ आं हाबा जादोंना जाया तो खायफा जे बादि कमेन्टखौ खालामो तो बिनि जुनैहाय आङो बे खोथाखौ बुंनाय जाबाय मानो होनब्ला जोंनि बर' जातिफ्रा बायराव थानानैहाय गाज्रि खामानि मावो होननानैहाय बेबायदि कमेन्ट खालामदों तो बिनि जुनै आङो बे खोथाखौ नोंथांमोननि सिगाङावहाय क्लियार खालामबाय आङो सिंगेल नङा आरो आङो सिंगेलै फैयाखै बा आङो बहा हाबा जाफायाखै आङो गामियावमोन गामिनिफ्राय हाबा जानानै जोङो 3 बोसोरानो जोङो होजोङोमोन बिनि बरसा बफैदों 3 बोसोरानो धरो तो आं बहाय 3 बोसोर बाबाय 4 बोसोराव मानो होनब्ला आं 7नावहाय रानिं तो बिनिखायनो आङो बे नोंथांमोननि सिगाङावहाय बे खोथाखौ बुंनाय जाबाय तो बिनिखायनो आं खावलायो जे नोंथांमोना जेबादि भाषाफोरखौ नोंथांमोना जेबादि खोथाखौ नोंथांमोना कमेन्ट खालामो बिदि भाषाफोरखौ जोङो बुंनो नाङा जेखौ जोङो खगाव बुंनो थाङा बे भाषाफोरखौ जोङो खगावहाय बुंनो नाङा जानोबो हागौ दङबो जोंबो नुयो गावनि मेगनजों नाथाय जोङो जाहाथा जोङो भिडिअफोरखौ नुनानैहाय बेबादि खोथाफोरखौ बा बेबादि कमेन्टखौ नोंथांमोना दा खालाम हयथ' तो बेखौबो सानदों आङो जे मानसिया आंखौहाय बेबादि कमेन्ट खालामदों तो बिनि डिटेल्सखौ आं गोबाव दिननिफ्राय नागिरदों तो बे कमेन्टखौ नायनानैहाय आङो आंनि गोसोआवहाय बेबादिनो गावखौनो लाजिनायबो मोनदों आङो गावखौ साबमाबो मोनदों सासेया जादोंना गासैबो जानो हाया बिनिनो सानै हयै गावनि माइन्डखौ हमथानानै नोंथांमोना सहराव थाग्रा मानसिफोरानो जे गाज्रि जायो सहराव थाग्रा मानसिफोरानो जे बेबादि खामानिफोरखौ मावो होननानै नोंथांमोना दा सान तो गामियाव थाग्राफ्राबो गाज्रि गामियाव थाग्राफ्राबो मोजां सहराव थाग्राफ्राबो मोजां सहराव थाग्राफ्राबो गाज्रि तो बे नङा जे सहराव थाग्रा बायराव थाग्रा मानसिफ्राबो गाज्रि बेबादि खामानिखौ मावो बेखौहाय आङो मानिया बा आङो मानो होनब्ला आङो 3 बोसोर नै 4 बोसोरानो जानायसै आङो 4 बोसोराव सोलिदों बेंगलराव फैनानैहाय आरो आं सासे हाबा जानाय मानसि जोङो गावनि मेगनजों नुयो जोङो सहराव थानाय मानसिया मानो बेबादि जायो होननानै जोङो नुवा मानो होनब्ला जि खामानिखौ मावो बेयो गामिनिफ्रायसो मावनानै फैयो गामिनिफ्रायहाय मोनसे जायगा मोनैलाय बिसोरो सहरावहाय खानानै फैनाय जायो आरो बेबो नङा जे सिख्ला मानसि जोंनि बर' हिन्जावफ्रा जोंनि सिख्ला बर' चिंग्रिफ्रा बेबादि गुबुनजों बेबादि होननानैहाय बुङो बेखौ आङो मानिया आरो जिखिनि जोङो नुदों हाबा जाखानाय हिन्जाव
आरो हाबा जाखानाय हौवाफोरखौनो जोङो नुयो गावनि फेमिलि गावनि गैयिनि थाखाय बायराव फैनानै थाफैयो आरो गुबुनजों संसार जाफैयो बायराव फैनानैहाय बेनिखायनो नोंथांमोना बेबायदि चिंग्रिफोरखौ बर' चिंग्रिफोरा बायराव थानानैहाय बेबायदि खालामो होनोब्ला नोंथांमोननि भुल बियो जोंनि भुल बियो नोंथांमोना बिदि खोथाखौ दाबुं बेबादियाखौ जोङो नुखाबाय आरो जोंबो नुबाय जोंबो बोखाबायबो जोङो रायबायबो बिदि मानसिखौ हाबा जानाय मानसिखौ जोङो आरो बे मानसिफोराबो गैले मानो होनब्ला जे बिनिबो हौवा जाय हिन्जावा जाय हौवाजों सम्पर्क बिनिबो हिन्जाव दंखायो बिसा दंखायो आरो बिनिबो जाय हिन्जावा जाय हौवाजों दङ बिनिबो हौवा दंखायो आरो बिसाबो दंखायो आरो बिसाफोरखौ नागारनानै फैनानैहाय बेबायदि खालामफैदों आरो थ' बिनिखायनो आङो बेबायदि मालायनि इन्ट्रडक्सनखौ आङो होनोबो गोसो जायामोन मानो होनब्ला जोङो गासै खोथाखौ मालायनि बिसयफोरखौ जोङो बुंनायाबो जोंनि भुल मालायफोरखौ बदनाम खालामा जायो गावनि हारिखौ जोङो खालामा जायो थ' बिदियाव दंखायो आरो जोङो बेखौ बुंनानैबो मालायखौ आसि थुनानैबो जोङो खालामनाङा बुंनांगौ समाव जोङो बुजायनांगौ फोरोंनांगौ समाव फोरोंनांगौ बियो नोंनि आंनि जोंनि कर्तब्य बियो ला दाला बियो जोंनि समाजनि बा जोंनि गावनि लोगोफोरनि गावनि मिथिनाय मानसिफोरा थिना जानांगौ जोङो बुंनांगौनि कर्तब्य आरो लायो लाया बिनि बेफार जोङो बेखौ हगारना होनांगौ आरो जोङो गावनि मानसिनि बिसिफोरखौ लानानै जों गावनि न'खरखौ गावखौ जोङो साबमा खालामनो नाङा थ' बिनिखायनो खावलायो नोंथांमोना जे बिथाङा बेबायदि कमेन्टखौ खालामदों सानै मानसिया नोंथांमोना आंखौ खालामबाय जानो हागौ गुबुनखौ दाखालाम आरो सहराव थाग्रा मानसिफ्रानो गाज्रि जायो बे नङा आरो चिंग्रि मानसिफ्रानो जे बायरायाव थाला गाज्रि जायो बेबो नङा 4 बोसोराव हाबदों गुबुन मानसिफोरा 10 बोसोर बेबायदिनो 12 बोसोर क्लाइन्टनि फेमिलि लानानै दङ बिसोरो मोजां संसार जादों बा मोजां खामायदों मोजां गावनि फिसाफोरखौ फोरोंदों आरो जाय गोदान फैदों हाबा जाखानाय हिन्जाव जाखानाय बेफोरो गामिनिफ्रायसो फैदों आरो जायफ्रा बाव दंखायो बिसोरो माब्लाबाबो बिदिबो जायाखै जे सहराव थानाय मानसिफ्रा बेबायदि होनोब्ला नोंथांमोननि बे भुल आरो चिंग्रि मानसिफोरखौबा आसि थुनुयोब्ला बे जोंनि नोंथांमोननि भुल थ' बेखौनो खावलायनाय थाबाय थ' लाजिनायबो मोनलायलांबाय आङो बिदि भाषाफोरखौ बुङो मानो होनब्ला आं गुबुनखौबो खोथाया बादि जाबाय गुबुनखौबो मोनसे मिथिहोआ बादि जाबाय